खिन्थु रायजो राजाफ्रानो सिनायथि होगासिनो दङ जे बिपिएफआ आरो फैनो हालिया। मानोना बिपिएफ होनोबा हाग्रामा बेखौल'सो मिथियोमोन। हाग्रामानि दादागिरिनि थाखाय गुबुन मोनसे पार्टी गैयैनि बै समाव बिपिएफनि मानसिफ्रा बै पार्टीखौ नागारना फैनो हायामोन, गिनाय दङमोन। बोरैबा अहेफ्राव जोगोन नामा, आदैफ्राव बुगोन नामा, गाहेगोन नामा, गायथेगोन नामा, बेखौ गिनानै फैयाखैमोन। मेडियायावथ' सैथो खोन्थाखौ बुंनो लुबैयो, दानो देरहासारा गन्थङाव दै हाबहैलायगोन। ओंखायनो माथो बुंनो, जायखिजाया बिपिएफनिफ्राय एसे स्रि स्रि खोन्थानोसै आं। 428 जइन जादों दिनै 40 नं चिरां दुवाराव 428। बे कमप्लिटलि बिपिएफनि, सानैसो कंग्रेसनि दङ। बरजन ना मा नाममोनलाय, बिथांनि माखासे मेम्बारफ्राबो जइन जादों। गाबोननो दावराव खालामगोनलाय नामा नोंथांमोना? देरहासारजों गरदनजों बागदावखांनो हागौ। 428 जना धेमालि नङाथ'। बिथांमोननि आं माबाफोर जाहोन होननानै थोंजों बुङोब्ला बेनो खोन्थाया। बिथांमोना कमप्लिट बिटिसिनि जेसेबां बिपिएफ सापर्टार दङ बेखौ लानानै दाखालि मुसलपुरनि मोनसे जायगायाव कनफारेन्स खुंदोंमोन। आं दा माने जाहोन होननानै बुंनाय, बिथांमोना देखायफिननो नागिरगासिनो दङ गावसोर सरकाराव फैफिननो हागोन नामा होननानै। खिन्थु रायजो राजाफ्रानो सिनायथि होगासिनो दङ जे बिपिएफआ आरो फैनो हालिया। मानोना बिपिएफ होनोबा हाग्रामा बेखौल'सो मिथियोमोन। हाग्रामानि दादागिरिनि थाखाय गुबुन मोनसे पार्टी गैयैनि बै समाव बिपिएफनि मानसिफ्रा बै पार्टीखौ नागारना फैनो हायामोन, गिनाय दङमोन। बोरैबा अहेफ्राव जोगोन नामा, आदैफ्राव बुगोन नामा, गाहेगोन नामा, गायथेगोन नामा, बेखौ गिनानै फैयाखैमोन। दाथ' बेथ' मा होनगोन, दिफां जाबाय, गैला बिनि साननाय हनाय। आं नोंथांमोननो खोब बावैसो खम समनि गेजेरावनो मोनसे हाग्रामानि मेसेज होनो थांगासिनो दङ, एसे धर्ज हमथ'। आरो बे जेब्ला समाजनि गेजेराव बेरखांजोब्बाय, हाग्रामानि जेसेबां सापर्टार दङ बिसोरो इउपिपिआव आरो दोलै नोगोरै हाबफैबावगोन। बिपिएफ हाग्रामा थैयासिम सान्दिथ' बिपिएफआ थागोन। बिपिएफ हिसाबै हाग्रामायानो सिनायथि नालाय, आरो हाग्रामानि अनगा रावबो बिपिएफ गैलिया। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।